गेलेग्राफोरखौ मोनाखै नै महिला आफादनि मानसिफ्रा होसोगासिनो नहापारा गामियाव थास गेलेग्राफोरखौ दे रायजोफोर खिथालाय मानि थाखाय होसोदों बिसोरो मानो होसोदों एकदम शिशुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव थासखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोनहा थास गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा मोननै मोनथाम दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ फिसानो फिसानि एडमिसन लागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों आंनि फिसाया